न'नि गोजा मिस्ट्रि एकदमबारे दुगैनाय जायगाखौ पुरा ढालायना लादो बे माहाय गुरैया लोगि होनांगौमोनलै ओइ टलनियाव खुरखालांगोन हन देनां दैया माहाय नांखा जाबाय बनायबाव मस्ला गासे आं थांसै हेड मिस्ट्रिया बेलाय ओइ जुगालि बे जुगालिया न'नि गोजा पुरा दंखलनि ढालाय खालामदोंमोन माने दंखल माने प्लेट आरोना दुगैनाय मानाय नङाबा जागाया बिराद लेथ्रा जायोना दा बनायबाय साफा जाबाय आरोना साफा नुबाय दा आरो गासै बनायबावनांगोन माहाय नांख' जाबायना फिनिशिं होनो आरो साइड साइड इटा होनानै पुरा फिनिशिं खालामगोन नुबाय थागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों माख्लैबा माख्लैबि गेजेर गेजेर थेंगोलाय आया एकदमबारे माबा मा बुङो बेखौ अमानि आदार थास' दानगासिनो दं थ' बेनोमोन आरोना दिनै मंगलबार बिथिंगालाय सासेया आलारि बाथि सावगासिनो दं आं आरो दुकानाव थांनांगौना देरि जाजोब्बाय दुकानाव थांनोसै आं आलारि बाथि सावदो बिथांजोआ थिं बाख्रियावबो आलारि बाथि सावबाय नायनाय गासै नायनाय थांबाय नायासै आलारि बाथि सावनानै धुम धुना सावनानै थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय आङो दायो दुकानाव थांनोसै बाय बाय